ini keitaman আছে total ini gimana হ'ব 300 মান নাই বোধ 250 সানা লগত না সানা 250 300 गासै 250 जानांगौनो फिसा बिमाजों गाइखेरखौनो लांजोबबायनो जों हालांनो नागिरदोंमोन गाइखेरानो गैलानो बेयाव केम गैजा बेफोरो बेलेग मालिकनि गोजा आरो मोसौफोरा दा जोङो वाटारफल थांनो नागिरदों वाटारफलखौ देखायनो हागोन ना नोंसै स' दिनबो दङ दिन आरो हिमांशु ब्लग दङ दा देखायगासिनो नोंथांमोननो दा थांगोन एकदम आरो जोंहाय दङ चेनेलनि नामखौ बुं आंनिया सिमां अफिसियेल सार्च खालाम लिंक थाखागोन गासिनाबो जागोन दे एकदमबारे दा जों सिगां थांसै दा बिथाङा बिनिनो लकेल बय आरो लकेल बय सासे दंबावो नोजोर खोन्था ओइ आंजों लोगोआव सोर दं नै हिमांशु ब्लग हेलौ खुलुमबाय लोगोफोर बिथाङा बिराद मटर ब्लगिं भिडिअ खालामबाय थायो नोंथांमोना नायबानो जाबाय बिथांखौ सापर्ट खालाम मटर ब्लग खालामबाय थायो बिथाङा लिंकखौ होना होबाय जागोन दे लिंकआ थागोन रायजो राजा नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय भिजिट खालामबानो जाबाय आंनि चेनेलाव अके दानिया जोङो माव थांगोन वाटारफलखौ नायनो ट्राइ खालामगोन जों दा हायोना हाया नायनोसैनो थांथारगोन ने एकदम 100% ट्राइ खालामगोन जोङो दा दिनखौ खोन्थागासिनो आं लोगोफोर नाय नै आंसो सोर दं लोगोआव नै अ माय गॉड ब्र मोना एनेखय हेल्प होदो आंखो ब्र मोना गोबां हेल्प होदो दे गाइस फैनायनिफ्रायनो हेल्प होदो आंनो दिनै माथो साथो थरायनो बानाय आं मानो बाय एक्साइटेड दोङो एकदमबारे आरो ब्र मोनदां दिनै फुल टाइम थाखागोन फुल टाइम आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलनिफ्राय फैबाथाय माने आंथ' आंनि चेनेलाव होनखागोन नोंथांमोना फैबाथाय #DN vlog लिरना होबानो जाबाय दे गाइस आरो सापर्ट होलांबाय था जों नोंथांमोननि थाखायनो वाटारफल थांनायदो थांनो नागिरदों आंबो पुरा एक्साइटेड जाना दंखायो एकदम पुरा माने मोनायावबो आं उन्दुलांलायाखै आं एकदम माला सोरांगोन जाखादों आङो देन सेस ओइ मार गथा बेयो गाइखेरा अ फुदुंबावनो एसे लाइभआव फार्स्ट टाइम गाइस लाइभआव फार्स्ट टाइम इदि अननाय मोनबा मा नांबावगौ गाइस इदि अननाय मोनबाथाय पुरा पियर गाइखेर मैसोनि पुरा पियर ब्र नै ब्र मोननि अननायाव जों दिनै नै जायगायाव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय नै दा गाइखेर लोंगासिनो पुरा दिनजों फैफादों ब्रनिया नामा मा नाम आंनिया नामा प्रेम ओमफ्राय आंनाबो चेनेल दं नोंथांमोना नायनो हागोन हेपि राइडार प्रेम होननानै नोंथांमोना चेक आउट खालामबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय गाइखेर लोंनोसै दा जोङो पुरा हालना खबर আপনি যে থাকা এটা কিমান বছর এনে আগৰ পৰা আমাৰ 10-11 বছৰ হৈছে এনে কিমান মান আছে দে আৰু সিস্টেমও আৰু সিস্টেমও না পেজনৰ মালিক আছে মালিক আছে 10 মালিক ইও মানে 10 মালিকनि मैसो दं आरो इयाव ना लोगोफोर नै मैदेर नुबाय जोङो नै फैरा गोजानावसो अ मैदेर ओइ जा बारलांसै ओजासो मोखां जाबाय मैसोखौनो दा गुमनो लांजोबसिगोन दा जोंबो थांसै वाटारफलखौ नायनो नोंथांमोनाबो नायलांबाय था भिडिअखौ जों दिनै एकदम हायाबाबो देखायथारगोन एकदम वाटारफलखौ नोजोर रलाय जोङो ब्लग खालामाखै नोङो खालामनो नागिरदों ससिमे खालामो र' अ लोगोफोर नै बे नोजोर ब्रनि चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होलै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होथार बिथाङा एकदम वाट्सएप स्टेटास ओमफ्राय ब्लगफोर होयो आरोना ब्लग होयो नोंथांमोना दैजिमान वाटारफलखौ नायबाय थानो लुगैबा बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोन नुबाय थागोन दैजिमान एरियानि जायगाफोरखौ साबस्क्राइब खालाम दै Dian, ikut je kayak ada dia. Minggu nama Dian minggu baik. Oh my god, ese yang baik. Ikut tuh. Guys, जों थांबाय दङ मथा-मथि जोङो 3 किल'मिटारसो थाबायना फैबाय जोङो आरो दंबावो मथा-मथि 3 किल'मिटारसो दंबावो आरो थाबायनो जों देखायथारो जों नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था न'आव जों हिमांशु ब्लग दं
Masuk. Nei, Meंबाय tamam. बोरै मोनदों हा बोरै मोनदों Bunuh rawan gila भाई. nah ओरैबायदि Ura. लाना फैनो दिनै सिमां भाइया जोंखौ ट्राइ खालामनायसै नै फैमारि Dian ओइ माबायदि मोनदों हिट नांदो खिन्थु नांदोना? मेंदो मेंबाय मेंनाया मेंखायो मेंखायोथ' र' होमबाबो जों मेंनायखौ हार मानिया होलांबाय थागोन जों खस्थ'नि फिथाइयासो गोदै जायो नामा खस्थ'नि फिथाइया गोदै गाइस नोंथांमोना नायलांबाय था नायलांबाय था नायलांबाय था आथा जाबाय थाबायनाया आरो आथा दंबावो ओमफ्राय दा जोङो नै जोङो मोनसे बारनोसै जोङो फिसा मोनसे मानसिफोर दं उनाव बारबाय दैया मार गुसुथार दिनानो जथाया सिजोब्बाय दिना जथाया सिजोब्बाय नै लंपेन्टआ सिजोब्बाय दा थांसै जोङो ओइ दिना दै बारदों मार दाहारलै दैया बेलासि फै ओइ ब्र लासि फै बुखारगोन बोरैबा बै गिबिनांगौमोनलै हमथा सिजोब्बाय गासिबनाबो ड्रेस माखाया दिनानै जथाया आलाय सिलाय दै बारदों दिना गास नै भुटाननि थाम्फैया नुफेराखैबा नायना ला नै भुटाननि थाम्फै बेफोरो भुटाननि थाम्फै नै डेन्जार गिलु बालुनो बाथुना दं नै गाइस नोंथांमोना होना होलाय थाम्फै नुफेराखैबा नै फुरा जोंनि थाम्फैनिफ्राय बेलेगसिन आरोना भुटाननि थाम्फै होना होलाय खिसे बिरबाय Woi, turun deh. Kalau organ, talaga, muria, ande. दा जोङो थांगासिनो नै एबार हाजोखौ दावखोलांसै गाखोनोसै हाजो एबार माने जों दैमा जिं थांला माने बारस'ग्रा लामा दंनो बारस'लांसै जोङो गिनानै गाखोगासिनो दा हाजोआव गाखोगासिनो जोंनि थामाम गोजौ नै हाजोआ बिराद गोजौ दै जायगाया खिन्थु नोंथांमोना मबाइलाव एसे गाहाय बायदि नुनो हागौ बिराद गोजौयो नै बिराद दैमा मेंबाय बिरादनो गासिनो हाजो गाखोगासिनो जोङो नै वाटारफलखौ माला मोनबावगोन जोङो दा बारा गैला आगे bro. Kamu kita ini. Berapa nih video bandingan sini bu? Sama sini. Joy. Baru hari ini. Tuh, saya semua baik, Ibar. Oh, tamam. Mau aja.
dong. Oh, boleh ke North. Beri ke Bandung mana dia? Ada nih. Menviva ini keluar bayi ini hor. Woohoo! Udah, jemput naik. Jen. Yang sudah first time lagi boy, di sini first time. Meriah. Bintang geng. Bintang lebar. Waterfall. Nice. Bina, dia baru naik. Di mana waterfall Bina? Mission success. Ada tujuh orang bawa, jalan antang bawa dong bawa. Ini ada. Dah tengah ada anak naik bonsai, kan naik bonsai. Oh, bodi sini ada naik ke. Wow. Pisang lebar, dong pisang lebar lagi berpisang lebar. Dari mana mana mana, bap, mana ada. Mission success sama dengan mission success. dia ओरै बाज्रुमनानै ट्रेनखि थाङो नै दा बिराद गोथौ जायगाया
माने मबाइला चार्ज गैला आं माने बेलेग मबाइलजोंसो माने भिडिअ खालामबाय आं माने मानो उनाव कारेन्ट गैयामोन दे लोगोफोर आंना मबाइला बारा चार्ज गैयामोन चार्ज बिराद खम ओमफ्राय आं दा बेलेग मबाइलजों आङो भिडिअ खालामबाय लोगोफोर बारा भिडिअखौ बारा मोजां नुवाबो जानांगौ बेखायनो नायलांदो आरो जिखिजाया ना नै दा जोङो जमा खालामनो नागिरदों आरो बेगानो खौसोनो ओइ साबगदलायाव ना नै मोनसेयाव मोनसे दंबावो ना गामसाबो दंमोन बेयाव गोजांबाय माने थांनोनो बावबाय आरोना जों थांनोनो बावबाय फैनानै ओइ नै गेजेर मोनसेयावलै दे ओइ दे सर दे दा ग्रुप लानांगौ ग्रुप मोनसे बिदिनोसै गोजांबाय दिना गोजांबाय गोजांबाय guys apa ya kuring begini kuring tak kuda tekan berada udah record mana ini nih dia berlaba ke sana ini kolom rasanya berlaba ke juga itu naik ke sana naik ke cek sudah ada yang mulai oh udah coba kata ini so guys दा नै आरो मोनसे वाटारफल लाइन थांबावनो नागिरदों माने बेनि आरो गोजौआव दंबावो आरोना नायनो थांदों जोङो आयौ देन्जार जरना दे हले नै एबारै नाय देन्जार जरना लोगोफ्राबो गासिबो गिना जाब्बाय गिना मार रिक्स दे लोगोफोर मार रिक्स ओंखारबोबा बिराद खस्थ' मोनगोन इयाव खस्थ' मोनबाबो बेनो आरो खस्थ' फिथाइया गोदै जायो स' लोगोफोर माने आंना मबाइला चार्ज गैला आं माने गुबुन मबाइलजोंसो रेकर्ड खालामदों आङो आंना मबाइला अफ जालांबाय बे भिडिअ क्वालिटिया बारा मोजां जायाबो जानांगौ औ दे गोजौआव दावखोबाय नै दानलांनाया नै स' लोगोफोर नाहर नै Look at that view! Damn! Come on! Oh! Oi, lala ne? Oi, helber. Oi! Jangan di sini. Oh, makku sepeda lama ya. Oh, ini jasmin. Ya, kosong oi, sambil oi. Mari berapa kosong mungkin tiba. Itu baru Nay! Yo Korea. So guys, nay. Tamam. So guys, nay. Besok kasih vlog ini juga, kasih vlog kolam tenai. So besok juga kasih vlog. Wah, gini. Tamam, kau boleh. Ayo. Virat risk lagi tu, virat risk. Jalan ke bar. Oh my God! Nice! Bar hilang bayar kan? Logofor winner semuanya last waterfall winner logofor mana kacau sana ya dong
गोजांबाय दे भिडिअ माबायदि जों मिथिया लोगोफोर लोगोफोर जों दा बेनिफ्राय थांफिनसै जोङो न'आव थांसै माने इयावथ' मार गोजान माने लोमजागोनसो थाबाय थाबा माने आरो दंबावोमोन आरो सायाव मोनसे दंबावोनो ओमफ्राय जोङो दा थांला ओमफ्राय दा जोङो थांफिनसै गाहायाव बिराद खस्थ' नै लोमजा नायलाय नै बिराद गाहायाव सोलियो नै दिना बिराद खस्थ' मोनबाय लोगोफोर थ' गाइस माने जोंना भिडिअ खालामनाया दहाय खालामबाय दा जोङो मोनफैबाय गाहायाव ओमफ्राय दा नैबे जायगाया जाहैबाय बेसियो माने बि मानसिफोरा फैयो आरो फैबाबो बिनिफ्राय माने गोजौआव थाङा माने वाटारफलसिम थाङा माने थांनो हाया माने खस्थ' आरो दा जोङो दहाय थांना फैबाय बिराद खस्थ' मोनबाय माने बुंनोनो रावानो गैया आरो माने बिराद खस्थ' मोनबाय दा जोङो दा भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनो सानदों थ' ओमफ्राय आं लोगोफोरखौ एसे खोन्थाना होनो र' आङो दिनखौबो दिना दिनै बोरै मोनखो फैनानै थ' आं दिनाव सोंनि दिन माबायदि खोनादों दा जायगायावथ' दा जोङो वाटारफलाव थांनानै फैबाय माबायदि मोनखो दा आं एक्सपिरियेन्स गोबां गाहाम नांदो लाइफआव फार्स्ट टाइम बिदि एक्सपिरियेन्स लादों आङो आरो नोंसोर आंखौ गोबां सापर्ट होदो गोबां हेल्प खालामदो आंनि माल माथा लाजोबना होदो राइडिं जेकेट उनु जन्था उनु सब लाजोबना होदो आरो मा बुंनो आगोलाव थांनानै आखाइखौ ओरै हरनानै आरोबाव मानसिखौ बोखांदो आं माने मार मिंदो मानो होनबा दिनैसो लाइफआव फार्स्ट टाइम बिदि एक्सपिरियेन्स लाबाय आं नोंथांमोनदो बावगारला आं खुनु दिन नोंसोरखौ मायावबा हाजोफोराव गाखोबा नोंसोरखौसो गोसोआव फैखासिगोन मानो होनबा भिडिअ नुबाथाय भिउवार्सफोराथ' गम मोनखाबाय जानांगौ माबोरै खस्थ' जादों दिनै जोबोर खस्थ' दे गाइस जोबोर खस्थ' आरो हायोबा नोंथांमोना खेबसे फैनानै नायफैयोबाना गम मोनगोन बिराद गोजोननाय मोनबाय आंबो माने बिथांजों माने भिडिअ खालामनो मोननानै सापर्ट लांबाय थादे गाइस जै बर' हारिनि जै ओमफ्राय आरो नै आरो हिमांशु ब्लगबो दङ हिमांशु बोरै मोनखो वाटारफलसिम थांना फैनानै बोरै एक्सपिरियेन्सखौ थांनायाव बुहुत खस्थ' जादों जोंना ओमफ्राय मोनहैनायाव बुहुत मोजां मोनदों माने बे वाटारफलखौ नुनानै माने जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो दङ बियो दैजिमानिफ्राय एकदम भुटान बर्डाराव दा नोंथांमोनाबो खेबसे ट्राइ खालामनायनो हायो खिन्थु बुहुत खस्थ' जायो खिन्थु खस्थ'खौ जुदि जेबो मोना खेबसे थांनायनो हागोन नोंथांमोना थेंक इउ ट्राइ खालाम लोगोफोर दा जोङो बाजारावनो जानो फैबाय माने जों जेबो जायाखै रावबो जेबो जायाखै माने नै दा हटेलाव जानोसै जोङो माबा मोनसे चावमिन जानोसै जोङो माने दिना जे आरो ओंखाम उखैबाय ना एकदम दिना एकदम नै माबा जाखो मानसिनि चेहेरायानो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर ना बाय बाय जै बर' हारिनि जै